কৌশলজীৰো প্ৰতিযোগীসকলে অহাত কিছু মানে দেৰি কৰিলে, যা হওক তথাপিতো কছাৰী চেছ নম্বৰ 011 গতিকে মই সময়ত বেছি দীঘলে ক'ব বিচৰা নাই। সকলোকে বেষ্ট অফ লাক যাচি মোৰ বক্তব্য সামৰিছোঁ। Wasa Borosal, बे हाबाफारिनि आफादगिरि চৰ্দাৰ দাওবৈচা বড়ো ডাঙৰীয়া, আমাৰ মাজত উপস্থিত থকা খালিমদুৱাৰ সমষ্টিৰ সন্মানীয় MCL सा सानजा भारतनि गिबिसिन अर्जुन बान्था मोनगिरि भगेश्वरी बरुवा बिथांनि दिनै जोनोम सान 3 सेप्टेम्बर आरो बे 3 सेप्टेम्बर बिथांनि जोनोम सानखौ आसाम सरकारा रायजोआरि गेलेमु सान महरै फालिबोदों आरो बेजों लोब्बा लाखिनानैनो जोङो बिटिआर सरकाराबो जोंनि ओनसोलाव जोंनि गामि ओनसोलाव जाहाथे गेलेनायनि सांग्रांथि लाबोनो हायो आरो अर्जुन बान्था मोनगिरि भगेश्वरी बरुवानि जि जोनोम बा बिथांनि सोमोन्दै जाहाथे जोंनि गेलेगिरिफ्रा मोनथिनो हायो, गार्जेनफ्रा मोनथिनो हायो, बिनि सांग्रांथि लाबोनो थाखाय जोङो बिटिआरआव थानाय मोन 10 महकुमायाव जोंनि जिल्ला गेलेमु मावख'गिरिनि हेफाजाबजों आरो जोंनि लाइमोन UPPLनि दैदेननायजों बे हाबाफारिखौ जोङो लानाय जादों। गुबुन गुबुन महकुमायाव गुबुन गुबुन आयदाखौ लानाय जादों, जेरै नै दिनै भेरगाव महकुमायाव माराथन खारनाय आरो बिदिनो गुबुन गुबुन जायगायाव बेबायदि आयदाखौ सायख'ना लानानै दिनै सानसेनि हाबाफारि लानानै बे 3 सेप्टेम्बर एबा अर्जुन बान्था मोनगिरि भगेश्वरी बरुवानि जोनोम सानखौ फालिनायनि थाखाय थांखि लानाय जादों। दिनै जिहेतु माराथन दौर जायखौ माने गोलाव खारनाय होननानै बेनि जि माने बादायनाय बे बादायनाय हाबाफारिनि गेजेराव सरकार एबा नोंथांमोननि BTC सरकारनिफ्राय मा बान्था जायगा जोङो बेबायदि राङारि बान्थासो लाखिनाय जादों। गुबुन गुबुन महकुमायाव हयथ' बिनि बान्थानि बिबां बा बान्थानि होनायनि माखासे राहाफ्रा गुबुन गुबुन जागोन, नाथाय जोङो मोनफ्रोमबो महकुमायाव 30,000 जोङो बिटिआर सरकारनिफ्राय हरनाय जादों। दिनै भेरगाव महकुमानि बे गोलाव खारनाय बादायलायनायाव सेथि बान्थानो 7,000, नैथि बान्थानो 5,000, थामथि बान्था, ब्रैथि बान्था दङ आरो बिदिनो 7 बादायारिनो साबायखर बावनाय बान्था जाय कनसलेसन प्राइज बेखौबो लाखिनाय जादों। बेखिनि बान्थाया थोजासे नङाब्लाबो बाहागो लागिरिनो मोनसे सन्मान होनाय बेखिनिखौ होनाय जादों आरो गुबुन गुबुन जायगायावबो बेबायदिनो इभेन्ट लायै इभेन्ट बान्थाखौ होनायनि थाखाय थांखि लानाय जादों। आं दिनै जायफोर बिथांमोना नैबे भेरगाव जिल्ला आरो भेरगाव डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स जों जथायै जोङो जि माराथन रेस खुंदों आरो बे खुंनायावहाय जोंहा माखासे पार्टिसिपेटफोरा फैनानै दिनै जोंनि बे खामानिखौ जाफुंसार फैबाय। दा बिनि थाखाय बिथांमोनखौ साबायखर बावदों आरो लोगोसे बे हाबाफारियावनो जों पुलिस बिफान, मेडिकेल बिफान आरो बायदिसिना बिफानाव थानाय बिथांमोना दिनैनि जि माराथन रेस खारनाय बेवहाय जों फैनानै बिथांमोना हेफाजाब होबाय आरो दिनै बे माराथन रेस खारनाय बेयो जोंहा जोबनानै थांबाय। आं दिनै माने थारैनो जोंनि लाइमोनफोरखौ अर्जुन बान्था मोनगिरि बिथां भगेश्वर बरुवा बिथांनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै दिनैनि जि सान माने जोङो खुंदों, जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै जि अग्रि सिकिरा दिबस जों दिनै खुंदों, बेवहाय माने जाय लाइमोनफोरा जे बेवहाय हेफाजाब माने जों फैनानै बे माराथन रेसआव बिथांमोना बाहागो लादों, आं बिथांमोनखौ बुंनो नागिरदों आरो खावलायनो नागिरदों जे जोंनि देहाखौ जुदि जोङो मोजाङै लाखिनोब्ला लोगोसे जोङो थांना थानायनि जि राहा लामा बेखौ जुदि जोङो गेलेनायनि गेजेरजों जों मोननो हायो आरो बेनि जोङो उदाहरन हिसाबै मानगोनां अर्जुन बान्था मोनगिरि भगेश्वर बरुवा जों बिथांनि जि माने जोनोम सान बा बिथांनि जि माने हिस्टरि जों बेखौ नायनानै जों मोनथिनो हायो जे बिथाङा गेलेनायनि गेजेरजों सारा बुहुमावनो बिथाङा गावनि मुंखौ आरजिनो हादों आरो बेजोंनो माने बिथाङा गावनि जिउखौबो खुंनो हादों आरो लोगोसे बिथाङा माने जोंनि बे आसामनि बा जोंनि भारतनि लाइमोनफोरखौ जे बिथाङा माने गेलेनानै जे गावनि मुंखौ बे बुहुमाव माने जारिमिन महरै सोरजिलांनो हायो बेखौ बिथाङा
दिन्थिलांबाय आरो बेखायनो आङो जोंनि लाइमोनफोरखौ बुंनो सानदों जे गेलेनाया खालि माने मोनसेल' बियो गेमल' नङा, बियो गावनि थांना थानायनि राहा लामा आरो गावखौनो गायसननायजों लोगोसे गावनि मुंखौ सारा बुहुमाव जारिमिनारि माने समायना हांखोजों लिरनो हानाय मोनसे बियो लामा। दा बेखायनो आं लाइमोनफोरखौ खावलायगोन जे बायदिसिना बिथिङावनो माने गेलेनायावनो जा बा जेखि जाया आरिमुआवनो जा जोंनि लाइमोनफोरा बेवहाय बाहागो लानांगोन आरो माने गावनि देहाजों लोगोसे थांना थानाय राहा लामाखौबो दानलांनो हायो। आं बेखौनो आं भेरगाव जिल्ला इउपिपि लाइमोन आफादनि जे आफादगिरि हिसाबै आङो खावलायगोन जोंनि जे माने लाइमोन हान्जाफोरखौ जाहाथे बिथांमोना फरायनायजों लोगोसे माने गेलेनाय आरिमु बायदिसिना बिथिङावबो जाहाथे साखाफारा जायो बा गेलेलाङो। आरो लोगोसे आङो भेरगाव जिल्लानि जोंनि मावथि बिथांमोनखौ साबायखर बावदों। बिथांमोना खोब खम समनि गेजेरावनो जों गासैबो जयै मिलायनानै माने सानथामनि गेजेराव नैबे प्रग्रामखौ जोङो साक्सेस खालामनो हादों। बेनिखायनो आंनि जि मावथिफारि बिथांमोनखौ आं साबायखर बावदों आरो लोगोसे जोंनि जे माराथन रेसाव बाहागो लाफैबाय आरो फिन खेबसेबाव बिथांमोनखौ साबायखर बावबाय। दिनैनि जिथु माराथन दौर बा गोलाव खारनाय जिथु बादायनाय, बे बादायनायावहाय बादायारिफोरनि थाखाय मा? औ, दिनै जोङो बादायारिफोरनि थाखाय जोङो 8टा प्राइज लाखिदों। मोनथामा जाबाय सेथि, नैथि, थामथि, बेनिफ्राय जोङो साहाफानि थाखाय कनसलेसन जोङो प्राइज लाखिदों 1000 करि। गिबि प्राइजआ 7000, नैथि प्राइजआ 5000, थामथि प्राइजआ 3000, ओमफ्राय कनसलेसन प्राइजआ 1000। आरो बेनिफ्राय जायफोर बिथांमोना बेवहाय पार्टिसिपेट लादों बिथांमोननोबो जोङो सप्तासेनि गेजेराव पार्टिसिपेट सार्टिफिकेट जों बिथांमोननो गासैनोबो गथायगोन। बेसेबां गोलाव खारनाय? बियो गासैजों 21 किल'मिटार। गिबि बान्थाखौ जोंनि